खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जराबादाव गंसे मोसौ लांनाय ट्राकजों लोगोसे साब्रै हमजादों। काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायारिनि बांसिन जादों। आसाम आरो मिजोरामनि सीमा जेंनाखौ सुस्रांनो मोननै रायजोनि गेजेराव लोगो हमलायदों। टावांआव बरफ गोग्लैनानै लाइमोनफ्रा बन्द बर्डार रोड अर्गानाइजेशना फोसाबनो आवगायबोदों। अदालगुरि केम्पासनि थाखाय बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे हानजाया जायगा नायहैदों। धिं आसाम ग्रामीण बिकास बेंकनि मेनेजारआ जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामजादों। आम आदमी पार्टीआ आसामनि मोनथाम लक सभा बियाबाव बिजाथि फोसावबाय। कामरुप मेट्र' जिल्लायाव HIV पजिटिभनि बिबाङा बांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जराबाद पुलिसा जगाजग खालामनायनि गेजेरजों गंसे रेजिस्ट्रेशन नम्बर AA02AL5089 खौ ड्राइभारजों लोगोसे लोगोफोरखौ जराबाद लिंक रोडआव गंसे मोसौजों बुंनाय ट्राकखौ बारहोनो नाजानायाव हमनो मोनदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसा बिसोरनियाव सोंनायनि गेजेरजों मोसौ थिखानाय गंसे रेजिस्ट्रेशन नम्बर AA02CC8143 ट्राकखौ बारहोनो होनायखौ मिथिनाय लोगो लोगोनो पुलिसा नायगिरनानै आरपि हटेल साखाथियाव थानाय जराबाद लिंक रोडआव हमनो मोननाय जादों। ट्राकखौ चेकिं खालामनायाव गासै 20 मोसौफोरखौ मोननो हायो, नाथाय ड्राइभारा खाबु लानानै खारखोमायो। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मोसौफोरखौ नगाव जिल्लानिफ्राय लानानै फैदोंमोन आरो बेखौ लाबोनायाव जेबो फोरमानलाइफोर गैयामोन होननानै ड्राइभार आरो हेल्पारनिफ्राय मिथिनो मोन्दों। बे समाव गंनैबो गारिखौ पुलिसा जब्द खालामनाय जाबाय। हमजानाय साब्रै दायनिगिरिफोरनि मुंखौ नुर महम्मद 24 बोसोर, रियासुद्दिन 32 बोसोर, फरिदुल इस्लाम 23 बोसोर, नुर हुसैन 33 बोसोर होननानै मिथिनो मोन्दों। देग्लाय बोसोर 2023-2024 मायथाइयाव काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायारिफोरनि दावबायनाया सिगांनि रुजुनायाव बांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लाय बोसोराव 1.08 लाख बायजो आरो नखरारि दावबायारिफोरा दावबायफैदोंमोन। बे दावबायारिफोरनि दावबायफैनायाव काजिरङा नेशनेल पार्कआव गासै 4.58 कौटि रां रेभिनिउ मोननो हादों। थांनाय अक्ट'बर 2023 मायथाइयाव गासै सा 11,662 दावबायारिफोरा दावबायफैदोंमोन। बेबायदिनो नबेम्बर दानाव 40,232, डिसेम्बर 2023 आव 65,000, जानुवारि 2024 मायथाइयाव 52,000 सुबुङा दावबायफैदोंमोन काजिरङा नेशनेल पार्कआव। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मिजोरामनि गिबि मन्त्रि लाल दुमा मोनहा मोन्नैबो रायजोनि गेजेराव सोलिबाय थानाय सीमा जेंनाखौ सुस्रांनो गुवाहाटीआव सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेरजों मोन्नैबो रायजोआ सीमायाव गोजोन थासारि लाबोनो गोरोबथा बायदियै सावरायलायदों। शुक्रबारखालि मोन्नैबो रायजोनि गिबि मन्थ्रिनि गेजेराव सावरायनायनिफ्राय फैगौ समफोराव गोजोन थासारिखौ मिजिंथिदों। मख'नो गोनांदि मिजोरामनि मोनथाम जिल्ला फारियै आइजल, कलासिब आरो मामित जिल्लाफोरा आसाम बराक सेरफांनि काछार, हाइलाकान्दि आरो करीमगन्जजों गासै 164.6 किल'मिटार सीमा नांजाबनाय। अरुणाचल प्रदेशनि टावां जिल्लायाव जानुवारि दाननि गेजेराव रोजा बरफ गोग्लैनायनि जाउनाव दाब दाब जायगानि लामाफोरा गारि मटर खारनायनि थाखाय ट्राफिक जानायखौ नुनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बर्डार रोड अर्गानाइजेशननि प्रजेक्ट बर्टगा बेफोरखौ फोजोबस्रांनो सेला पास, वाइ जंक्शन, सुंगेटसर, क्लेमटा आरो जिमिथां माखासे जायगाफोरसिम थांनानै फोसाबनो थिरांथा लानायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे माहारियारि आफादफोरनि मोनसे गोलाव समनि दाबि अदालगुरियाव बडोलेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास गायसंनांगौनि थाखाय आसाम सरकारखौ नारसिनबोबाय थादोंमोन। बेखौनो थांनाय बोसोरनि 31 आगस्त 2023 आरो 4 डिसेम्बर 2023 खालाराव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों गुवारै सावरायलायनायनि थांखि बायदियै बृहस्पतिबारखालि बडोलेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे थान्दै हानजाया अदालगुरि जिल्लानि दैफां ओनसोलनि नोलो बारियाव थावनिखौ नायगिदिंहैयो।
थावनि नायबिजिरनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर', नेहाथारि आनन्द दैमारि आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय फारियै रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मन्जिल बसुमतारी, जेन रेजिस्ट्रार बिरफुं नार्जारिजों लोगोसेनो रेजिस्ट्रारनि पिएस डक्टर रिमोनला बसुमतारियाबो नुजाथिफैदोंमोन। नगाव जिल्लानि धिंआव आसाम ग्रामीण बिकास बेंकनि ब्रान्च मेनेजारखौ पुलिसनि एन्टि क्राइम ब्रान्चआ एरेस्ट खालामदों। बृहस्पतिबारखालि धिं ब्रान्चनि मेनेजार आफ्ताब हुसेनखौ पुलिसआ खादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे लननि रांखौ दिहुननानै होनायनि मुङाव बेंकनि मेनेजार आफ्ताब हुसेना रां दाबि खालामदोंमोन। इन्डिया ब्लकजों एलायन्स थानाय आम आदमी पार्टीआ आसामनि गासै मोनथाम लकसभा बियाबाव फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फोसावबाय। डिब्रुगड़ लकसभा बियाबाव मनज तानवार, गुवाहाटी लकसभा बियाबाव पवन चौधुरी आरो सनितपुरनि थाखाय ऋषि राजखौ आम आदमी पार्टीनि बिजाथि महरै फोसावबाय। राज्यसभानि एमपि सन्दीप पाठकआ गुवाहाटीआव खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों। आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि सन्दीप पाठकआ बुंदों दि गावसोरनि बे बिजाथि फोसावनायखौ इन्डिया ब्लक हान्जाया गनायगोन आरो जेबो अजद थानाय नङा। थांनाय 2022-2023 मायथाइनि सानदांनानै मोननाय बायदिब्ला गुवाहाटी मेट्र' आरो काछार नगाव जिल्लायाव HIV पजिटिभनि बिबाङा गोबां बांलांदों। आसाम एसेम्ब्लिनि रांबावजा जथुमाव कंग्रेस एमएलए शिबामनि बरानि सोंनायाव फिन्नाय होनानै सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ बे खौरांखौ मिथिहोदों। मन्थ्रि केशव महन्तआ फोरमायथिनाय बायदिब्ला 2022-2023 मायथाइयाव दुलाराय आसामाव गासै सा 31,729 सुबुंनि देहायाव HIV पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो मोनब्रै जिल्ला फारियै गुवाहाटी मेट्र', काछार, नगावआव बांसिन होननानै फोरमायदों मन्थ्रि केशव महन्तआ। बुथुमजानाय डाटा बायदिब्ला कामरुप मेट्र'आव 8,960, नैथियाव काछार 5,823 आरो थामथियाव नगाव जिल्ला 3,049 सा सुबुंनि देहायाव HIV पजिटिभ मोनदों। मख'नो गोनांदि थांनाय 2023 मायथाइयाव आसामनि गासै सा 9,90,371 सुबुंखौ HIV आनजाद खालामनाय जादोंमोन। बेनिनो गासै सा 5,791 सुबुंनि देहायाव 2023 मायथाइयाव HIV पजिटिभ मोननाय जादों होननानै मन्थ्रि केशव महन्तआ फोरमायबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।